Hey, लोगोफोर दिनैहाय आंनिया मा होनदों दिनै नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ'आव बरायनाय जाबाय दिनै आंनि खामानिया जाहैबाय फ्रेन्स साहा फुदुंनाय रायजोनि खामानि जागासिनो दङ हालमाजि फैयैखाय आं साहा फुदुंबाय आरो दै जानगासिनो दङ बिस्कुट आरो माबा माबि लायनो बेनिफ्राय रायजोनि खामानि मा जादों ओमफ्राय बिथिं हुदा खालामगासिनो दङ बिदिनो दावराव जादों दै बिनि मटरखौ लाइनबो गैया नालाय जों गामिना बेनिखायनो बिनिफ्राय लांबाय आरोना दंखलनिफ्राय ओमफ्राय स' दायो नै दै होगासिनो दं इटायावबो होदों बेनिफ्राय नै वालाबो जों गामिनि मन्दिरा बेनो आरोना बेयो जों गामिनि मन्दिर नोंथांमोना नायनानै लानो हागोन जों गामिनि मन्दिरखौ नायदो खाथियाव माबायदि नुयो नोगोद गोजौखा बियो माने मानसि थाग्रासो आरोना माने बिनि सायावसो मानसिया गसंगोन बेयाव हा सोजोबगोन नोगोद गोजौखा आंनिफ्राय गोजौसिनसो जाहा ओमफ्राय नै बे गोथौ नै इदि ओइथिं थालाय होगासिनो दङ ओरैजाय नै दै होगासिनो दङ सेक्रेटारिया जों गामिना नै बेनो दै होगासिनो दङ दै होनो मोजां ना गाज्रि मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों दै होनो बरिया आदसा थिगानो दं ओमफ्राय नै बिथिंजाय जोंना मा होनदों सापात बिस्कुट माबा माबि लाना फैबाय आरोना जानो दा ओमफ्राय र' बिथिं थांगासिनो दङ बिथिंबो नै दालाय माबा खालामगासिनो दङ नै जोंना बोरैलै ओइ दालाय खालामना बोरै मोनदो मोजां औ होमबाथ' मिस्ट्रिखौनो मावनाया मोजां जासिगोन बे औ जासिगोन मोजाङानो इनकामबो दङथ' आरो हा এইফালে এফালে পুরা আচ্ছা আচ্ছা ঠিক আছে फट' खेबनांगौनो ज' बैथिंनिफ्राय खेबनोसै आं बारनानै इथिंजाय ओइ इथिंथ' माबा হ'ব दे এইফালে পাৰ হৈ যাম হা এইফালে যাব পাৰিব ন 1 মিনিট गोजौनिफ्राय आरोना गोजौनिफ्राय मा सिस्टेम नुयो नै सानबा मोदानानै ओंखायनो गोसो मोनदों गोजौनिफ्राय गोजौ गाखोबाय आं गोजौ गाखोदो आरो ओमफ्राय ओइथिं थांगासिनो दं ओइथिं थांनि र' बै सिमेन्ट बाला लागायना इयो सानैजों जिरायना दं इथिं सान्दा ओंखायनो बारा थिग नुहुरा बिथिंनिफ्रायबो नायना लाबावदो ओरैजायनो नोगोद गोजौ जागोन आरोना बिनिफ्राय 14 फुट गोजौ थांबावगोन ओमफ्राय बिनिफ्राय आरो होलांबावगोन आरोना बेसेबां थांगोन 20 फुटसो गोजौ जाहैगोन आरो 20 फुट साहा फुदुंनायखौ नायनि साहा होबाय सापात गाइखेर होगासिनो दङ दाजा सापात दाजा थिखैया नोगोद साइजनि बिराद साफाखा गोदानावसो मियासो बायनाय सोलाबाना मिस्ट्रिफोरनि ओंखायनो सिनिखौबो होबावबायसो दाजाखौ पेकेटबोसो होखो पेकेटनिल' होदों साब्रै साबाल'आलाय साबा आग्लायनायखौ आं सिनि होनानै लोंबावोसो दाजाखौ दे मोनजाबाय बेलाय नेमखा नोंनि होलांबायलै ओमफ्राय नै माबाया मा होनो गन्द्राया मिस्ट्रिफोरनि उन्दुग्रा गन्द्राया नोगोदखा नोगोद गुवार दिनै दा साथामल'सो दंना माखासे गैथ'आ दे बिब्दिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय ना मा होनो टाटा बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोनखौ आसा खालामबाय थ' नोंथांमोना नायनानै माबायदि मोनदों साबस्क्राइब खालामनो दाबाव गोदान फैदोंब्ला चेनेलाव आरो मोजां नुदोंब्ला लाइक खालामनो दाबाव कमेन्ट खालामनो दाबाव बेनिफ्राय शेयार खालामनो दाबाव थेंक इउ एसेनोसै जादो
मा जाखो मुनुसा Amam kuyo. बै खोनो जाहोब्रा बिदिनो नोंथां दानिबो मोनासै थांदोंमोन आं सोरनाव नङाब्रा इसोर लाबोनाय गोगोम लोंखा फैद' साहा मोनफैबाय जोंनिया आदा मोनफैबाय जोंनिया